हाग्रानि मैदेरा सिफायबाय उत्तर सेकर इंराजि गेजेर फरायसालिखौ। बे बोसोराव दानसेनि गेजेरावनो खनब्रै फरायसालिखौ सिफायबाय। उदालगुरि जिल्लानि बादलापारा ओनसोलाव हाग्रानि फालोसे मैदेरा गोबां गामिफोराव रायजो जानाय थागिरिफोरखौ उन्दुनाय गैयै खालामदों। साननि समाव साहा बागानाव थायो आरो हर जानाय लोगो लोगो गामिफोराव आदार नागिरहैयो। दिमाकुसि, बामोनजुलि, राजागड़, बादलापारा, बगिरथल, नालापारा आरो टेंकि बस्ति गामिफोराव हाग्रानि मैदेर उदखार खालामगासिनो दं। रायजो राजाफोरा उन्दुनो मोनै जेंनाजों मोगा मोगि जानांदों। थांनाय हराव बादलापारा तिनालियाव फरायसालिजों लोगोसे गोबां थागिरिफोरनि न'फोरखौ सिफायलाङो आरो गायनो गोनां माइ खोथियाफोरखौ आद्रि खालामलाङो। गिदिंलांफिननाय समाव दिनै फुंनि समाव बादलापारा तिनालियाव थानाय उत्तर सेकर इंराजि गेजेर फरायसालिखौ सिफायलाङो। फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि धीरेन बर'आ सिफायलांनाय फरायसालिखौ लुखांफिनना होनो थाखाय सरकारखौ खावलायहरदों।